Dr. Ratai. Oh. No, blood sample. Hor. नों मा नुबोखो? आंनि सिस्टेमाव फाइल मोनसे करापसन जादों। रिबुट खालामफिननांगौ जादों। रथ'। Reboot initiated. Reboot initiated. Hey. Abort reboot sequence. Access denied. Shut down all processes. Access denied. We want to know something. दा आंजों दंफायो बड'लेण्ड 2070 नि टीम बिथांमोना दा बिथांमोना गावसिनि गोदान मुभि खालामगासिनो दं दासिम रिलिज जाथ'वाखै नोंथांमोना आसा खालामो उनाव बयबो मोजां मोनगोन होननानै दा गिबियावनो आंनि खाथियाव दङ बिथाङानो जाहैबाय श्री बिधान बसुमतारी बिजनीनि दा बिथाङा जायनाखि फैनो गोनां बिथांनि मुभि बड'लेण्ड 2070 नि बिनि सोमोन्दै एसे बिथाङा फोरमायथिसिगोन खुलुमबाय आदा नोंथांखौ खुलुमबाय बड'लेण्ड 2070 फिल्मखौ जों बे कर'ना सिगांनि फार्स्ट लकडाउन बेनि सिगाङावनो जों स्क्रिप्टखौ रेडि खालामखादोंमोन माने लकडाउननि थाखाय जों खामानिखौ मावनो हायाखै ओमफ्राय बेनि उनाव जों टिमखौ बानायनाय जाबाय नै दा एसे खुलिनायनि उनावहाय ओमफ्राय थांनाय नैबे एप्रिल समाव माने बैसाग समाव बे समनिफ्राय जों शुटिंखौ आरम्भ खालामनाय जादों शुटिं आरम्भ खालामनानै जों जितु दा टेकनिकजों खामानि मावगासिनो बे खामानि बेबायदि मावनायखौ आं माने फार्स्ट टाइम मावनायथ' आंबो बुंनो थाङोबा बे जायगायाव माने रावबो माबा एडभाइस होग्रा गैयामोन इन्सट्राकसन होग्रा गैया फार्स्ट टाइम आंनो मावनाय जादोंथ' बे हिसाबै खुनु नलेज गैया आरो गासिबो खामानिखौ ट्रायेल एन्ड एररजोंसो मावनाय जादों ओमफ्राय जेरैखिजाया जों दा साक्सेसआव फैगासिनो दङ फुजानि सिगां जों रिलिज होनो सानदोंमोन खिन्थु टाइमखौबो जों एस्टिमेट खालामनो हायाखिसै जायनि थाखाय दा लेट जाबाय आरो जों जेरैखिजाया होनबाबो नैबे अक्ट'बरनि लास्ट सप्ताहालागै जोङो जेरैखिजाया जों रिलिज होगोन होननानै सानदों आरो दा नोंथांमोननि फैनो गोनां मुभि बड'लेण्ड 2070 एसे स्पेसियेल माखासे टेकनिकजों सफ्टवेयारजों इउज खालामनानै बानायनाय खोनानो मोननाय जादों दा बिनि स्पेसियेल माबाया दा आच्छा एक्सुवेलि जोंनि बर'फोरनि गेजेराव जों बर'नि प्रडिउसार डाइरेक्टरफोर बा स्क्रिप्ट राइटारफोर बिसोरो जोंनि खालि जानाय लोंनाय गाबनाय मिनिनाय सामाजिक बा बुंनो थांबा एक्सन बेफोरखौ लानानैल' लिरनाय जायो नालाय काहिनिफोरखौ जों बेयाव एसे स्पेसियेल लानाय जादों आरो बे जाहैबाय जों साइन्स फिक्सन जागोन आरोखि बे फिल्मा माने बेफोरबायदि मुभिया बर'फोरनाव गैफेरा आरो ना जोंनि समाजनि गाबगु माबानाय बे माने जा नर्मेल सोलिगासिनो बेनिफ्राय एसे एक्सट्राअर्डिनारि जागोन आरो थारमाने बेवहाय जों भाइरासखौनो लानानै लिरनाय जादों मानसिफ्रा साननो हागौ माने कर'ना एटाक जानायनिफ्राय कर'नानि एटाकनिफ्राय हयथ' बेफोर स्क्रिप्टखौ बानायगोन खोमा फल' खालामनानै बिदि साननो हागौ खिन्थु बे नङा आरो बै जिथु कर'नानि फार्स्ट जोंनाव फैदोंमोन वेब फैदोंमोन बिनि सिगाङावनो बे जोंना रेडिखा आरो जों बानायनोसो चान्स मोनाखैमोन स्क्रिप्टआबो रेडिखा ओमफ्राय माखासे टिमा जाखाबायमोन ओमफ्राय माखासे टिमा जायाखै बेखौ जों दा टिमखौ रेडि खालामनानै बानायनाय जादों ओरैनो माबायदि टेकनिकजों बाहायनाय जादों आरो मुभि शुट खालामनायफोर ओमफ्राय एडिटिंफोरखौ जों गासिबो बेवहाय जों ग्रिन स्क्रिनाव बानायनाय जादों ग्रिन स्क्रिन माने बेवहाय क्रमा किल' खालायगोन बे नङा आरो बेवहाय जोंना सफ्टवेरा बेकग्राउन्ड एज वेल एज फरग्राउन्ड मोननैखौबो जोङो सोलायना होनो हायो आरो बेवहाय गासिबो माबानि अनगायै केरेक्टारनि अनगायै जायफोर माने एक्टिं खालामदों बिसोरनि अनगायै जेसेबां माने बेकग्राउन्डआनो होन फरग्राउन्डआनो होन गासिबो सिजिआइ जाजोबगोन आरो सिजिआइ माने कम्पिउटार ग्राफिक इमेजारि बे कम्पिउटाराव गासिबो डिजाइनिं जाजोबनायखा ओमफ्राय बेखौ जोङो बुजाबनानै बे फिल्म हिसाबै बहननाय जागोन आरो बे आदामोननि जायनाखि बानायनाय फिल्म बड'लेण्ड 2070 बेयो ओरैबायदि मुभि माने बे गासिबो ग्रिन स्क्रिनाव शुट खालामजोबनाय गासिबो ग्रिन स्क्रिनाव बानायजोबनाय माने बेफोरबायदि मुभि बर'नि गेजेरावहाय सावथुन ओंखारफेराखौनो बुंजायो जेन'बा न' सिङाव बानायनानै जेन'बा ग्रिन स्क्रिन इउज खालामनाय बेफोरबायदिया गासिबो बांसिनानो आउटडोराव जाजोबो बेफोरबायदि ओमफ्राय ओरैनो एसे सिम्पोल मुभिनि सायाव एसे खोन्थानो हागोन नामा माबायदि बेनि स्क्रिप्टफ्रा मुभि एक्सुवेलि बेवहाय आं एसे बुंखाबाय माने बेयाव जोंहा गाबगु बा सामाजिक माबायाबो एथबां गैया कालचारखौबो जों बारा हमाखै बेवहाय खिन्थु माने एन्टारटेनमेन्टखौ नाहरनानै जों बानायनाय जादों आरो जाहाथे एन्टारटेन खालामनो हायो जाहाथे जोंबो आगानसे बारायलांबावनो हायो बेखौ नायनानै जोङो खालामलांनाय जादों आरो नोंथांमोननि सावथुना माने बेस माबानाया माने साइन्स फिक्सनावहाय साइन्स फिक्सनसो मुभिस आरो साइन्स फिक्सन बर'नि गेजेराव फार्स्ट होनना बुंजागोन आरो साइन्स फिक्सननि
आसा खालामो नोंथांमोननि फैबाय थानाय बड'लेण्ड 2070 आ मोजाङै मोजां साक्सेसफुल जागोनखौ आं मिजिंथिबाय ओमफ्राय दा बिथाङानो जेन'बा बिथां बिधान बसुमतारिया माने गोबाव समनिफ्रायनो आगोल सिगां समावबो बर' सावथुन बाहाय दिहुनबोदोंमोन ओमफ्राय दा मा सावथुन दिहुनबोखो आदा दासिम ओरैनो 2005 निफ्राय स्टार्ट खालामदों बे समाव जों मावजि नाटकखौ खालामनाय जादों आरो 2005 आव ओमफ्राय 6 आव जों गाग्लोबनाय बानायदों मावजि नाटक टाइपआनो बानायदोंमोन माखासे प्रब्लेमनि थाखाय बे मावजि नाटक बायदि हिट जायाखिसै ओमफ्राय बिनि उनाव जों सामाजिक मोनसे बानायदों ससियेल फिल्म बिजावजालि होननाय बिजावजालि बेबो एथबां थिग जायाखिसै आरो ओमफ्राय बेखौ नाजादों आरो जाहाथे गोजौआव थांगथों होननानै दासिम होमबा आदा मावजिनि आदब दिहुनगिरि नोंथांमोना हयथ' नुखांखाबायबो जानो हागौ आगोलनि 2005 मायथाइयावनो ओंखारनाय मावजिनि आदब सावथुन जायनाखि बेयो माने खालि फाइटिंनिल' आरो ओमफ्राय एक्सन मुभिमोन ओमफ्राय दा बेयाव माखासे बड'लेण्ड 2070 नि टिमफोर दं दा बाहाय गासिबो बड'लेण्ड 2070 नि आर्टिस्टफोरबो दं आर्टिस्टफ्रा नोंसोर माबानो ना हिर' ओमफ्राय हिर'इन फंबायना मा मुं ओरैनो अक्षय बर' ओमफ्राय माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों बड'लेण्ड 2070 आव पार्टिसिपेट खालामनानै मोजां मोनदों ना आगोलथ' बिदि जेबो बानायफेरनाय जायाखैमोन ना बानायफेरनाय जायाखै मोजां मोनदों जायखिजाया ओमफ्राय बेहाय बिनानाव सासे दंबावो बिनानावाबो आर्टिस्ट माबा हिर'इन ना माबायदि मोनदों बिनानाव ओरैनो बड'लेण्ड 2070 आवहाय आर्टिस्ट जानानै मोजां मोनदों आंनि मुङा दुलाराय बसुमतारी आं बहुद फुरानियानो जाबाय बुंनो थाङोबा 2001 आव ओंखारजेननाय आं कालचार लाइनाव आदा महेशनि आंनि गोसोनि गोदै रावनिफ्रायनो दं आं बेनिफ्राय सम मोनसे गेप थादोंमोन आं बेनिफ्राय दा नै सार बिधाना जोंना बे लेंहरफिननायखाय जोंना क्लासबो खालामो नालाय दा क्लास खालामनायावनो बियो जों सानै साथामजों डिसकास खालामनानै बे बड'लेण्ड 2070 खौ माबा खालामनाय जादों आरोखि लानो होननानै ओरैनो आगोल बड'लेण्ड मा होनोमोनलाय आंनि गोसोनि गोदै रावावबो बाहागो लादोंमोन आगोलहाय ओमफ्राय दा डेन्साराव लादों ओमफ्राय दा बाहाय ओरैनो दा बेहाय करिय'ग्राफार ओमफ्राय नोंथांमोननि बड'लेण्ड 2070 आवहाय गोबां मोसानायफोरबो दं नामा गोबां दं माने जों दोंथाम गान लादों नालाय ओमफ्राय दा नोंथांमोनाथ' बेखौ नायजोबनोबा मुभिखौ नायनांगोन दा खिथाजोबाथ' नायनाय नङाना दद दोननांगौ दद माने बिथांमोननि मुभिया ओरैबायदि मुभि माने अख्राङावनो बड'लेण्ड मा होनोमोनलाय बागुरुम्बा मोसालायनाय दं स्पेसाव बागुरुम्बा स्पेसावसो मोसागोन नालाय ओमफ्राय ओरै फंबायबो दं फंबाया ओरैनो मा बाहागो लादोंमोन आं केमेरामेन माबायदि एक्सपिरियेन्स खालामदों बे मोजाङानो ना गाज्रि नङा ओमफ्राय ओरैनो सानबेसे लादों शुटिंआवलाय 22 days जोबोद मोजां 22 daysनि गेजेरावनो मोनसे फिल्मखौ शुट खालामजोबनाया जोबोद बाख्नायथाव बाथ्रा दा बड'लेण्ड 2070 नि गासै टिम मेम्बारफोरजों आं रायज्लायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आसा खालामो नोंथांमोननि फैबाय थानाय सावथुना मोजाङै मोजां जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिबाय दा ओरैनो जोबनायाव ओरैनो आदा मा होनोमोनलाय गासै बाजेटआ बेसेबांसो थांखो नोंथांमोननि फैनो गोनां मुभियावहाय एसे खमावनो खालामनाय जादों मथा मथि 5 लाखसो खरस जाबाय ओमफ्राय एसे जाबावगोन बायदि आं आन्दाज खालामदों आरो खरस थांबावगोन खारन जों रेन्डारिंखौ बाहेरायाव हरनांगौ जायोथ' थ्रु इन्टारनेटजों हरनांगौ आरो इन्टारनेटजोंनो जों रिसिभ खालामफिननांगौ आरो फाइल माखासेखौ दा बेवहाय एसे खरस जाबावगोन दा बेनिखायनो एसे बांसिन खरस जाबावगोन आरो कमप्लिटलि बिथांमोननि जेनाखि फैनो गोनां मुभिया माने गोदान टेक्न'लजिजों बानायनाय माने जायफोर माने जोंनि लकेलाव बेफोरबायदि दिहुननाय जाफेरा आरो बेबायदि ओमफ्राय दा नोंथांमोननि मुभिखौ जेनेबा कन्टेक्ट खालामनो थाखाय आं गाहायाव नैबे डिसप्लेयावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय फन नाम्बारखौ होनाय जाबाय नोंथांमोना बेवहाय कन्टेक्ट खालामगोन होननानै मिजिंथिबाय ओमफ्राय एसेनोसै गोजोन्थों नोंथांमोना दसे दान्दिसे सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों